आरो गिबियावनो मोनफ्रोमबो रादाब बुथुमगिरि बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायग्रोना लाबाय जे आङो बावखुंग्रि बियाबाव टिएमसि पार्टिनिफ्राय बिजाथि महरै गसंबोनानै दिनैहाय नमिनेसना क्लियार जानानै फैबाय आरो रायजो राजानि सहाय मदद अनसायनाय आरो पार्टिनि गोख्रों दिनै सापर्ट होनायनि गेजेरजों साक्सेस जानानै फैबाय। गुबै बादायलायनाया बेनो जोंनाव दा बावखुंग्रियाव फुरा गलमल जानानै दङ। फुटबल टीम खावसे दं, काबादि टीम खावसे दं। बेनिखायनो बाहाय गुबै गेमानो जाहैबाय गेलेनांगौआ बिजेपिजों। तखन मोननैबो जोंनावहाय फुटबल टीम दङ। बिपिबाबो बिजेपियानो गोलैयो। इउपिपिएल होनाय माने बिजेपियावनो होनाय। तखन बिजेपिनि आइडियलजिया थिग नङा। मानसिखौ हारासास्ति होयो आरो जिउ जोबैनि सिगांनो सावनानै गोथाङै गोथै खालायगासिनो दङ। बेनिखायनो बिजेपिनि आइडियलजिया थिग नङा आरो बावखुंग्रियाव दा बिजेपिनि खुनु फुलिखौनो दोननाय नङा। बावखुंग्रि हिसाबै बिजेपिया बिजाथि होआखै, नाथाय बिपिएफनिफ्राय दङ। पद्म बिबारा बावखुंग्रियाव बारनो स्कप मोनाखै मालाय मा जानो। बिनि बिफाङाथ' फांनै दङ ना, बिपिएफ आरो इउपिपिएल। तखन बे मोननैयानोथ' जाहैबाय बिजेपिनि जुरित्र दङ। तखन बावखुंग्रियाव दा बिजेपिखौ खुनु फुलिखौनो दोननाय नङा। बिभिन्न जनजातियानो दिनैहाय एकगत जानानै दङ। बिजेपिनि आइडियलजिखौ अख' मोजां मोना खोनासंनो। बिजेपिनि जिमान आवाज खालि हिन्दु मुस्लिम भागा आरो जेबायदि जोंनि बिदा फंबायखौ ओरैबायदि बाहायो, फारसेथिं एसे आवगायलांबानो बैखौबो जिन्ज्रिजों बोनानै फिउ बोखिङो, फारसेथिं सिगांलांबा बेखौबो बोनानै ज्राम गारख्लायो। बेबायदि आइडियलजिया बिजेपियाव दं। बेनिखायनो आं बिजेपिनि आइडियलजिखौ मोजां मोना आरो बावखुंग्रियाव थानाय बिभिन्न जनजाति जोंनि हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान गासिबो धोरोमजों फाराग गैयालासे एकगत एकजुक्ति जानानै बिजेपिखौ हाथाय खालामनो रेडि।